लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलाव आरो ससे इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानो हागौ लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि रितिसा उजिर बिथांनि फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हायला हुइला लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे हायला हुइला फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौहाय बबे चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखैदि, जायनि जाहोनाव आं नोंथांमोननिसिम बे आपडेटखौ होनो हायाखै लोगोफोर। लोगोफोर ओमफ्राय बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफिखौ खालामदोंमोन बिस्वजित बसुमतारी बिथाङा लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदोंमोन इलिसा बर' बिथाङा लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो।